बेलेखे हामबाय दिनै जों TTADC हाबहांबाय दिनै बुरै बुखौ संनो यान डिस्ट्रिब्यूशन खायनायनि कायसे प्रग्राम खायजाक खोतों बांनायनि कायसे प्रग्राम खायजाक दिनै मैतुलं गामियाव सारा त्रिपुरायाव माहायखे चलिनाय हायफानो दिनै किला आमसायाव जों BC वाइज प्रग्राम चेंलायखा ओ प्रग्राम दिनैनो फार्स्ट दिनै किला आमसायाव UB नगरनि जत दिनै बुखौ संनो जत फेमिलि न जों खोतों रनानि बागै जों अरनिव प्रग्रामनि बिसिंथि चेंलायखा दिनै अर जागा जों प्रग्रामाव बाक्सा बर'नो बागमालिया दिनै अर बस्ता दंबो दिनै जे पारानि लिडार्स रौनि बिसिंथि पारानि तांनाय रौनि बिसिंथि दिनै पारानि बुखौ दाबलेब सोनि बुखौ बर'नि यागै जों बनो रहनानि बागै जों एरेन्ज खायखा दिनै अर जागा ओ प्रग्रामाव दिनै जॉइंट चेयरमैन जोनाल चेयरमैन दिनै आंटी डेभलपनि प्रेसिडेंट दिप्रामथानि प्रेसिडेंट YTFनि प्रेसिडेंट जतनो फायसक फायजाक दिनै नाहरमों कायसेनो दिनै खोतों बागमानि बिसिंथि दिनै कालचार जे रिच कालचार दंमानि न जों बाहायखे तैसे प्रमोट खायनाय बनो जों साक थालायनाय अमनो दिनै बुबाग्रानि नाहरमों कारण दिनै हा हंजागो दिनै आमारनि हा गे दिनै आमानि सिनेमों आफ्रो दंनाय जे दिनै रिनाय रिसा जों यूज खाय दंखांगे आफ्रोसि दिनै तिप्रा जोग तिप्रा आमा हाय हनै जों चिनि जागनाय इंगे हानि बाङै एक समय दिनै रिनाय गावनि आगरतला हाय उदयपुर हायराव गोबांमा लाचिमों रजाखा इनसाल खायजाखा ताबक जों दिनै चिनिमोंनो रिगनाय रिसानि बिसिंथि बोसों आगौरै तलांमों इंगे दिनै चिनिमों जेफ्रो आगौनाय आफ्रो दिनै थानसाबो बारनाय दिनै थानसा जेफ्रो उंनाय आफ्रो दिनै अधिकारनि बागै दिनै मानथायनि बागै दिनै रायथिनि बागै जों लराय खायनि बितेबो फान उंनाय कारण जों जतनो छिबो दिनै हानि अधिकार जों सालायमानि दिनै रोमान स्क्रिप्टनि अधिकार जों सालायमानि इभेन दिनै ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों सालाय दंमानि थानसा तैसे रागिया हिंके जों पसिबल उंया खानाय तानेंके एक समय दिनै राज्य अनेक कतर दंमानि हानि बांसि दिनै बुबाग्रा ग्रेटर त्रिपुरालेण्ड हनै साव इंगे ताबक जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड गुबै इमप्लिमेंट खायनाय कार्यकर खायरना हिंके दिनै थानसानो जों राग रवानि बागै याप्रि मासेनाय बनो दिनै थानसानि मारिनो थानसानि फाननो याग्रना हिंके दिनै बुखौ रक दिनै बुरै रक दिनै आमा रक जेफ्रो बसकां आगौनाय आफ्रोसि पसिबल उंनाय तानेंके जे दफा बुरै रक उंक्ल ओंस्ल जा हिंके ओ दफा कुनो दिनो बसकां आगौमाया हानि बाङै दिनै बुखौ दिनै बुरै दिनै आमा सं दिनै बायसंनो जों बसकांगो कुचुगो कारनानि बागै दिनै चातियमों दिनै TTADC दिनै बुबाग्रानि चातियमों तंमो हानि बाङैनो जों दिनै अमाहाय प्रग्रामनि बिसिंथि जत दिनै बुखौ रौनो जों मेसेज रनानि बागै प्रग्रामनि बिसिंथि कक सालायो इंगे आं आसा खायो दिनै थानसानि मारि तैबो रागै फायनाय दिनै कालचार तैबो प्रमोट उंनाय जों सुदु खोतों सिमि बागिया खोतों बागै जे रिगनाय तागनाय बर'नो जों पायबो नाफिनाय अमाहाय जाखे जों पलिसि सोनावै दं इंगे आसों नोंसों जतनो हामबाय।